Ai मोजां रायबाय रे खनसे ओइ ना बेखौ नुगोन अयनाय जागोन हाउस बियो बियो माबा पेप्सि बथल दानि गोजान 2022 सननि 2022आव पेप्सिया बेबायदि बे बुस्थुखौ दाखालि जार्मानाव थांबा लाबोनाय आङो बुस्थुखौ जानो मोजां बेसेबां बेयो केजियाव 240 जोंनि इण्डियान मानियाव बेगाबो बिसिनाय लाबोनाय नामा बेगा बेखौ अनलाइन खालामदों बेयाव थांनायनि सिगां न'आव अनलाइन खालामना लाखाबाय आरोना बिनि दामा 1500मोन जिप कम्पानि खाम संगासिनो दङ बेयाव दं आं दसे माने प्रेक्टिस सोलिदों आरो आरो साखनि बनायना बायदों हनै ओमफ्राय नैबे दालि मोनबाय दालिया बर्थमान जाना थाबाय नै दालि आरो नैबे खाम खामनाय माने आं सिगाङाव एसे खाम होखादों थारमाने आं खामनाय जायो बुस्थुखौ नै बुबा बोदिया फिसा मोनलायलायदों आरोना जायो आं बिदिखौ हाबा जायोब्ला खाम खामनाय जानाया अखा फैबालाय मोजां मानसि खमायगोन आंहा हाबायाव थिगानो नैबेयाव बेदर संनो नागिरदों माने बिथाङा संनाय खुरनाय बहुत एक्सपार्ट ना आरो बेयावल' नङा बेहा खामानिया बहुत थारमाने बहुत एक्टिभ जेरावबो औ होबाय रङालि थाव रङालि न'खौ जाया आरो बेदरालाय बेदरा हाखाजोब्बाय बे सामब्राम पियास बेदराव होगोन बेदराव माय नांबावगोन बेदराव ओमफ्राय नैबे साखनि बनायना बायदों अरुणाचलनि बेलाथि दै बायदों सानाय केजियाव बियो बे 40 थाखा केजिल' 2 केजि लाना फैदों आरो बान्दा कफिखौ नेक्स खालामगासिनो दङ बर्थमान दा फिसा बनायसिगोन आरोना साखनि बनायना बायदों बरिया टेस्ट जासिगोन आरोना बेखौबो थाइबेंमोन होयो बेखौबो माबा खालामखाबाय बिगुर जिरखाजोब्बाय दा साफा खालामगासिनो दङ बेथिं नै बनायगासिनो दङ थारमाने बनायग्रायालाय लगनफोर लांफैदो हाजिदों नामा बिदि आरोना बे काजिखौ दै लाना फैनांगौ काजिखौ पुरा मोजां काजिया न' दा साइज दङ हनै जानो लुगैलायबाय पसन्द खालायबाय ना इसोरो हनै जासिलाय इसोरखौ माय खिथिनो खै केजि बेदरा 7 मानसिया 15 जन मात्र बेदरा 8 केजि आरो दाउ दङ बुर मोनजागोन माथो न' बुर मोनजागोन आरो दाउ दंबावो नै बिखा दोङो आमायथु दोङो नो टेनसन जानो जानो सुरित लों आरो लों दैया न' नै दै लाना फैलायबाय दिनैनि गिलास लिमिटेड बरिया दे मा ट्रेनिं जायोबो दङमोन नालाय